आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। अरुणोदय 3.0 नि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। बेनो जाहैबाय गोबां मानसिफोरानो गोनो गोथो जागासिनो दं अरुणोदय 3.0 खौ लानानै। मानो होनोब्ला 1.0 आव एप्लाइ खालामनानै रां मोनबोबाय दंमोन। 2.0 आवबो रांखौ मोनदोंमोन, नाथाय 3.0 आव राङा बेंक एकाउन्टआव हाबदिया। बे प्रब्लेमा गोबांनियानो जादों। गोबांनियावनो दासिमबो अरुणोदय 3.0 नि राङा हाबाखै। जाय बिथांमोननिया राङा हाबाखै, नोंथाङा मानि थाखाय रांखौ मोननो हायाखै बेनि आपडेट लानानै फैदों। मा खालामोब्ला नोंथांमोना अरुणोदय 3.0 नि रांखौ मोनगोन, जोङो बेनि बागै दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै सावरायगोन आरो अरुणोदयनि गोदान एप्लाइनि बागैबो जोङो सावरायगोन। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ 9,000 रां खेबसेनो अरुणोदय स्किमनि रां सोनानै हरबाय दाख्लैबावै। बे 9,000 रांखौ गोबाङानो बेंक एकाउन्टआव मोननो हायाखै। नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्परटेन्ट आपडेट सावरायगोन दिनैनि भिडिअ'आव। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जुदि इन्टारेस्टेडबा। दानिया जोङो नैबे अरुणोदय 3.0 नि रां हाबिनि जोङो आपडेटखौ सावरायग्रोनि। बेनो जाहैबाय मोननै जाहोननि थाखाय राङा हाबाखै। नोंथाङा मा खालामब्ला रांखौ मोनगोन बेनि बागैबो आं नोंथांमोननो खोथागोन। बेनो जाहैबाय गिबियावनो राङा मा जाहोननि थाखाय नोंथांनि बेंक एकाउन्टसिम हाबाखै, जोङो बेनि फार्स्ट 1 नाम्बार जोङो आपडेटखौ सावरायग्रोनि। बेनो जाहैबाय रां हाबिनि जाहोना जाहैबाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। फार्स्ट नैबेनो जाहैबाय अरुणोदय 3.0 नि रांखौ डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम, बे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम DBT सिस्टेमनि जोहै सोनाय जायो। गोबांनियानो बे DBT प्रब्लेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार प्रब्लेमनि जाहोनाव गोबांनियानो बेंक एकाउन्टआव राङा नांथानानै दं। नैबे प्रब्लेमनि जाहोनाव आङो सिगाङावबो गोबांबार नैबे DBT नि सायाव भिडिअ' बानायबाय। रां हाबिनि सिगांनो नोंथांमोना नैबे DBT खौ एक्टिभ बानायनानै लानांगोन। आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'फोराव खोथाबोगासिनो दं, नाथाय गोबाङानो जानो हागौ बानायाखै नैबे DBT खौ। आरो गोबाङानो DBT खौ एक्टिभ दं होननानै भाबिनानै थायो, नाथाय बेंकआव KYC नांनायनि जाहोनाव DBT आ इनएक्टिभबो जानानै थायो। बेखौ बोरैहाय चेक बानायो, DBT खौ बोरैहाय नायो, बोरै कानेक्ट बानायो, बेनि आङो नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'फोरावनो लाबोगासिनो दं। नैबे DBT प्रब्लेमनि जाहोनाव गोबां अरुणोदय रां मोनग्रा 3.0 आव बेनिफिसारिफोरनियाव राङा हाबाखै। बे 1 नाम्बार पइन्ट। नोंथांमोननो आं दा नैबे लास्टआव DBT खौ बोरैहाय नायो, नोंथांनि DBT आ एक्टिभ दंना गैमारा बेखौ आं नोंथांमोननो खेबसे खोथायबावगोन। नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। आरो दानिया जोङो सावरायगोन 2 नाम्बार नोंथांनि अरुणोदय 3.0 नि रां हाबिनि प्रब्लेम। बेनो जाहैबाय गोबां खम समनि गेजेरावनो अरुणोदयनि फर्मखौ फिलआप खालामनाय जादोंमोन। गोबां बेयाव गोनो गोथो जालांनो हागौ। लोगोसे बेयाव गोदान सरकारबो फैनानै होदों। बेनि जाहोनावनो गोबां बेले बेजे जालांदों। थाखानाय बेनिफिसारिफोरनि नामा बे गोनो गोथोआवनो गोबांनियानो दानजानो हागौ। बेबायदि प्रब्लेमखौ जों मिथिनानै मोननाय जादों। दानिया जोङो सावरायनि जुदि नोंथाङा बेबायदि DBT प्रब्लेम बा बेबायदि प्रब्लेम आं दहाय जि खोथानाय बे प्रब्लेमाव नोंथाङा गोग्लैनानै रांखौ मोनाखै, नोंथाङा दानिया मा खालामनो? नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै, नोंथाङा बेखौ बोरैहाय चेक खालामनो? नोंथाङा बेखौ नायनो थाखाय दानिया मोनसे खामानि मावनांगोन। बेनो जाहैबाय नोंथांनि जिल्लानि DC अफिसाव नोंथाङा थांनांगोन आरो बेयाव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायहैनो नांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नामखौ DC अफिसाव नुनानै मोनदों, रोखा नोंथाङा नोंथांनि नामखौ नुनानै मोनदों, नोंथाङा अब्ला रांखौ मोननो हागोन। DC अफिसनिफ्राय नोंथांखौ खोथागोन नोंथाङा मा खालामोब्लाथाय रांखौ मोननो हागोन।
नाथाय नोंथांनि नामा फैयाखैब्ला बे लिस्टआव नोंथांमोना रांखौ मोननो हानाय नङा। दा नोंथाङा बेखौ बानायनो नांथ'वा, मानो होनब्ला दा इलेक्सननि खामानि सोलिगासिनो दं। जेब्ला इलेक्सना जोबगोन, इलेक्सननि गासैबो खामानिया जोबगोन, भट होनाया जोबगोन, अब्ला नोंथांमोना खेबसे जाय बिथांमोना अरुनदयनि रांखौ मोनाखै नोंथांमोना डिसि अफिसाव भिजिट खालामनो नांगोन। अब्लानिया नोंथांमोना रोखा जानानै फैगोन नोंथांनि नामा फैमारदोंना फैमाराखै, नोंथांनि नामखौ सोरबा दानदों नामा, बा नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया। बेखौ बोरैहाय चेक बानायो आं बेखौ सिगांनि भिडिअफोरावनो खोथाबोबाय दं। थेवबो आं नोंथांमोननो मोनसे सर्टकाट भिडिअनि जोहै देखायनि। नोंथाङा डिबिटिआ लिंक दंना गैया खेबसे चेक खालामबानो जाबाय। नैबे माइ आधार पर्टेलाव फैनानै नोंथांमोननो आं ससे भिडिअनि जोहै खोथानि। नोंथांमोना बेबायदि गावबागावनि मबाइलावनो गुगोलाव सार्च खालामनानै नैबे आधार सार्भिसाव नोंथांमोना हाबनांगोन। नैबे आधार सार्भिसाव नोंथांमोना हाबबानो जाबाय बेबायदि। बेनि उनाव नैबे आधार लिंकिं स्टेटासाव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे लगइन अपसनाव क्लिक खालामनांगोन। लगइन अपसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार नैबे केपसाखौ बहायबानो जाबाय आरो बेयाव मोनसे OTP नोंथाङा बिहरनानै नोंथांनि आधार कार्डजों जि रेजिस्टार मबाइल नाम्बार दं बेयाव नोंथाङा लगइन जानानै नोंथांनि माइ आधार पर्टेलाव नोंथाङा हाबनानै चेक खालामनानै नायनो हागोन। गोबां बेनिफिसारि जाय बिथांमोना अरुनदयनि रांखौ मोनाखै, 9000 रांखौ मोनाखै, नोंथांमोना जुदि रांखौ मोनाखैब्ला बे मोनसे प्रसेसखौबो नाय, बा नोंथांमोना डिसि अफिसाव आं दहाय खोथानाय बे खामानिखौ नोंथांमोना भट जोब्बाथाय नोंथाङा थांनानै चेक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव आधार नाम्बारनि डिटेल्सखौ बहायदो। आं नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायनि। दानिया नोंथाङा नैबे बेंक सेटिं स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि डिपिटिखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन। बेंक सेटिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ दंना गैया बेबायदि चेक खालामबानो जाबाय। बेबायदि प्रसेसखौ नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय जुदि रां हाबाखै। बेनि जुदि माबाफोर गोदान आपडेट फैयो नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट होगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।